EM रनजित बसुमतारिया चिरां जिल्ला बेंटल देवलगुरि गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय 17 बोसोर BPF सरकार सामलायनाय समाव नायसनजायै माइनरिटी हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोर थांलाय फैलाय खालामग्रा गोबाव सम थालिरनि दालां बानायनानै फरायसाफोरजों लोगोसे गामियारि आबादारि फालांगिरिफ्रा गोबां भुगिनांदोंमोन। बिथांमोननि दुखु खस्थजों भुगिनांनायखौ नुनानै EM रनजित बसुमतारि बिथाङा 4 सेल गोलाव दालां लुफुंनानै होयो। आं EM रनजित बसुमतारिनि बेबायदि मोजां हाबा मावनायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखार आरो EM रनजित बसुमतारिखौ साबायखर बावो आरो फैबाय थानाय समावबो फिन UPPL सोरखार दाफिनजानो हास्थायदों। माइनरिटी गामिनि दालांखौ नोंथाङा मावफुंनो गोबां रायजो राजाफ्रा मोजां मोनो आरो पलिटिक्सबो खालामदों होनदों बे दालांखौ लानानै गोबां समाव थांनाय 17 बोसोर BPFनि समल' नङा कंग्रेसआ भारत उदांस्रि जानायनि उननिफ्रायनो नैबे बे एरियानि दालांखौ बानायनो थाखाय बे एरियानि रायजो राजाफ्रा हिन्दु मुसलमान बर' अना बर' गासिबो ज' जाजायै खावलायबाय थादोंमोन गभर्नमेन्टखौ जे बिथांमोना मोनसे दालांनि गोनांथि दङ होननानै। नाथाय जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे 4 बोसोरनि गेजेराव दा 5 बोसोर सोलिगासिनो दङ। बिथांमोननि जा आंखाल बे आंखालखौ जोङो नुनानैनो बिथांमोना गैयाबाबो जों बानायनानै होदों आरो दिनै बिनिनो जोङो फिथा होदों। दिनैनिफ्राय बे दालांखौ कन्ट्रेक्टर गथायनानै होनाय जाबाय। गोजोननाय मोनदों। बेल' नङा, बे जोंनि मोनफा मोनफा उदाहरनसो। गोबां उदाहरन दं जोंनि गेजेरावहाय बेफोरबायदि होनो हानाय। गतिके दिनै हिन्दु मुसलमान बर' अना बर' गासैबो जाथि जनगोष्ठीया UPPL दोलोखौ गोबानानै लादों आरो बे गोबानायनि गुबै थांखियानो जादों सोलायनाय जों लाबोनो हादों। गोरोबलायनायनि सोलायनाय, अनलायनायनि सोलायनाय, जौगानायनि सोलायनाय आरो जोंनि गेजेराव मा होनो बिदा फंबायनि सोमोन्दो लाखिलायनायनि सोलायनाय, जाथिजों जाथि गोरोबलायनायनि बा सोमोन्दो लाखिलायनायनि सोलायनाय, बे सोलायनायखौ मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा गायसननो हानायखाय दिनै BTRनि 35 लाख जनसाधारना UPPL दोलोजों दङ आरो जों जेब्लायबो बिथां रायजो राजानि आशीर्बाद लानानै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो फैगोन बारावबो सरकार दानानै जोङो रायजो राजानि खामानि मावनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा एसेबां साननि उनाव UPPL नि खुंथाय बियो बेसेबां 31 मार्च नङा, 31 मार्चआ हयथ' बोसोराव बिथांनाव प्रमद बर' बिथांनि सरकारा जोबसिगोन होननाया 31 मार्चआनो 31 बार जायो खोमा। गतिके बोसोराव मोनबेसे मास दान फैयोथाय बुंनो हाला। बिथाङा बुंनाया बुंबाय थागोन। गावनि जा जखायनै मानसि दंबावो बे मानसिफोरखौ गोजोनग्लाय होनानै लाखिनो थाखाय बिथाङा पलिसि खालामदों। आं मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों। जोंनि UPPL दोलोआ दिनै जेरै बिलोनि ना सारग्राफ्रा बिलोखौ सारनानै नाखौ हमजोबो, BTCनि कमप्लिट रायजो राजायानो दिनै UPPL दोलोआव फैजोब्बाय आरो जोङो समाजनि जौगाथायनि थाखाय साफ्रोमनोबो मेसेजखौ हरनाय लोगो लोगोनो बिथांमोना जों फैजोबनायनि जाहोनाव दा माफा मानै नाथुर दुनाखं थाबोदों, एम्बु थेरेफोर थाबोदों। बे नाथुर दुनाखङा फिफि फफाव बारलाबाय थादों माफा मानैया, आरो माफा मानै एम्बु थेरेया फेफे फाफा गाबबाय थादों। बे हाग्रामायाबो मासे एम्बु थेरे बायदि जानानै दङ। नोंथांमोननि निउस चेनेलखौ हामबाय होनदों। दिनैहाय बे देवलगुरि आरो 2 नं बेंटल बे मोननै VCDCनि सिङावहाय जि बेरेसियाव दालां जोंनि EM रनजित सारा बेखेवनानै होलांबाय। बिनि थाखाय सारखौबो धन्यबाद होदों आरो बेयावनि गामिनि गासै रायजो राजाफोरखौ जोङो हामबाय होनदों। आङो बेखौनो फोरमायनो लुबैदों, थांनाय गोबाव सम गुबुन गुबुन सरकार फैबाय खिन्थु बे दालांखौ नायसनाखैमोन आरो नाथाय जोङो जेब्लानो UPPLआ जोङो थांनाय इलेक्सनाव जोङो मिटिं खालामबायनानैहाय जोङो खोथा होलांदोंमोन, जोङो जुदि सरकाराव फैयोब्ला बे नोंथांमोननि दालांनि समस्याखौ जोङो समाधान खालामनानै होगोन। थिग बेबायदिनो जोङो UPPLआ सरकार दाबाय। बेजों लोगोसे दानायजों लोगोसे दिनै जोङो जेरैबायदि खोथा होदोंमोन, जोङो जोंनि चिफ प्रमद सारखौ जोङो धन्यबाद होनांगोन। बे गासैखौबो समानै नायनानैहाय जेराव जेराव अभाब दङ, जेराव जेराव पाब्लिकनि थाखाय मा होनांगौ, बबे गामियाव बा बबे ओनसोलाव माबादि डेभेलपमेन्ट जानांगौ, बे गासैखौबो सारा नायनानैहाय जोंनो EM फोरनो दायथ' होदों
आरो जोङो दायो जे रनजित सार इएम बिथांनि अननायाव बे दालांखौहाय जोङो मोनफुंनो हाबाय। बिनि थाखाय जोङो सारखौबो धन्यबाद होदों आरो जोंबो जेरैबायदि खोथा होदोंमोन रायजो राजाफोरनोहाय बे दालांखौ मावफुंनानै होगोन, थिग बेबायदिनो दिनै जोङो मावफुंनानै होनो हाबाय आरो जोङो बे दालांखौ अपेनिं खालामनो हाबाय। दिनै रायजो राजाफ्रा गोबां रंजादों, खुसि जादों, खारन बिथांमोना दुखु सुखु माब्लाबा जब्रा जन्था जायो, माब्लाबा गथ'फ्रा स्कुलाव थांनांगौ, बबेबा बिसोरो मस्जिदनाव थांनांगौ, बे सुबिदा गैयामोन। नाथाय बे दालाङा जानायनि लोगो लोगो दायो जोङो रोखायै बुंनो हायो बेयाव थानाय गासै सुबुंफ्रा मुस्लिम, आदिबासि, राजबंसि, बर'फोर जिखुनु हरनि समावब्लाबो माबा मोनसे दुर्घटनाफोर नङाब्ला माबा मोनसे जब्राफोर जायोब्लाबो हरनि समाव जेसेबांखि अखा हाया मानो, जेसेबांखि दैबाना जाया मानो, बे दालांजोंहाय लांनानैहाय सिकित्सा खालामहैनो हागोन आरो उन्दै उन्दै गथ'फ्राबो स्कुलाव दैज्लांब्लाबो बे दालांजों बारनानै स्कुलाव थांनो हागोन। बेनिखायनो जोंनि चिफ प्रमद सार आरो इएम रनजित सारखौ साबायखर होदों। बिसोरो रायजोफोरनि गांनाय उखैनाय गासैखौबो सुफुंना होनायनि थाखाय रोजा रोजा धन्यबाद होदों आरो जोंबो जेरैबायदि जोङो इलेक्सननि समाव खोथा होदोंमोन बिथांमोनखौहाय जोङो बिसासाव लादोंमोन, बेबायदिनो बिथांमोनाबो जोंनो खोथा होनाय बायदि भट होनानै सरकारखौ दाहोबाय आरो जोंबो बे सरकार दाहोनायनि बिनिमयआव बिसोरनो जि नांगौ बे ब्रिजखौ जोङो मावफुंनानै होनो हानायखाय आङो जोबोद जोबोद रायजोनि जानानै जोंनि सरकार इउपिपिएल सरकारनि गासै दैदेनगिरि इएम जिएम चिफ आरो जेसेबां जोंनि दैदेनगिरिफोर दङ प्राइमारिनि बिसिडिसिनि जोङो प्राइमारि मोननै दङ, बेंटल सेरफां आरो बेंटलनि गासै दैदेनगिरिफोर आरो बिसिडिसिनि चेयारमेन जोङो सानै, आङो बेंटल बिसिडिसिनि चेयारमेन जानानै बेंटल सेरफांनि चेयारमेनखौबो हामबाय होनदों आरो बिनि मावफाग्रा साफ्रोमखौबो हामबाय होनदों आरो जोङो बेबायदिनो फैगौ जि इलेक्सन जोङो जानो गोनां सेप्तेम्बराव जागोन होननानै जों मिथिदों। बे सेप्तेम्बराव इलेक्सन जाब्लाबो जोङो आरोबाव नेक्स्टआव सरकार दाफिननाया खाथां, जोङो 100% जोङो एबार सिंगेलै मेजरिटि जोङो सरकार दागोन होननानै जों आसा खालामदों आरो गासैबो रायजोफोरनि गांनाय उखैनाय अभाब अभिजोगफोरखौ जोङो नायनानै लासै लासैनो जों सुफुंलांगोन होननानै आङो बे सुंद' बिबुंथिखौ रायजोफोरखौ आरोबाव हामबाय होननानै आरो जोंनि सरकारखौ हामबाय होननानै आंनि बुंनायखौ बेयावनो दोनथ'नो हामबायसै। দলংটো হোৱা নাছিল, আপোনাৰ শুনি পাইছো মই দলং বনাই কিনি নদীটো পাৰ কৰিছে ইউপিপিএল চৰকাৰে এতিয়া বনাই আমি নথৈ আনন্দিত হৈছো। গোটেই ৰাইজ, ইয়াত ৰাইজ বুলি কোৱাতে আমাৰ খালি অকল মুছলিম মানুহ নহয়, বড়ো মানুহো লগ আছে, হিন্দু মানুহো লগ আছে, আদিবাসী মানুহ আছে আমাৰ ইয়াত। এই ৰাস্তা দি এই দলঙেদি মানে গাড়ী পাৰ কৰি ইফালে বহুত মাটি আছে দেই, এই মাটিবিলাক সব খেতি বাতি কৰে। আজি আমাৰ সব প্ৰাধান্য বুলি কোৱা যাব খেতি বাতিৰ ওপৰত। এই প্ৰাধান্যটো খেতি বাতি যদি গাড়ী পাৰ হ'ব নোৱাৰে, ট্ৰেক্টৰ পাৰ হ'ব নোৱাৰে, তেনেহ'লে খেতি বাতি কেনেকৈ কৰিব? আৰু মানুহ এই ৰাস্তা দি মানে অকল মাত্ৰ নামটো আমি কৈছো যে মুছলিম বস্তু, কিন্তু সেইটো নহয়, ইয়াত বহুত মানুহ আছে। ইয়াত মানে আদিবাসী মানুহ আছে, হিন্দু মানুহ আছে, ৰাজবংশী মানুহ আছে আৰু বহুত মানুহ আছে, বড়ো মানুহ আছে। হা, এই ক্ষেত্ৰত আমি সকলো ৰাইজে বিৰাট আনন্দিত হৈছো বুলি একদম প্ৰকাশ্যভাৱে আমি হাত দাঙি হাত ওপৰত উঠাই ক'ব পাৰো। এইটো একদম সঁচা সঁচি, মিছা কথা নহয়, এইটো বনাই কোৱা কথা নহয়। মই দেখা পাইছো যে বিজেপিৰ যিটো চৰকাৰৰ কথা সময়ত মানে দলং বনাইছিলে, মানে দেখা পাইছো ন এইটো ভাঙি গৈছে। সেইটো এনেকৈ আজি 50,000 কালি 20,000 টকা দিব, এই কন্ট্ৰেক্টৰে আহি মানে অলপ মানে কাম কৰিব, হা, গুচি যাব। এনেকৈ কি আৰু 3 বছৰতে এই কামটো কমপ্লিট নহল আৰু 3 বছৰ পিছত যেতিয়া তলত কামটো এনেকৈ কৰা হৈছে, যাৰ কাৰণে ভাঙি গ'ল। পলিটিক্স খেলি আছিল নেকি? পলিটিক্স মানে এইটোৱে পলিটিক্স সিহঁতৰ, কেনেকৈ মাত্ৰ মানুহবিলাকৰ পৰা মানে ভোটটো আদায় কৰা যায়। এইটোৱে যেতিয়া ইলেকশ্যন আহে তেতিয়াই পলিটিক্স খাটে, 50,000 1 লাখ এনেকৈ দি পেলাই মানে এতিয়া মানুহক মানে কিবা সান্ত্বনা দিয়ে আৰু কি, কিন্তু কামটো নহয়। হা, কিমান বছৰৰ পৰা এইটো প্ৰায় কামটো ইয়াত প্ৰায় 3 বছৰ হৈছিল না, 3 বছৰ হৈ গৈছিল। হা, কিন্তু আমিতো 17-18 বছৰ পৰা ভুগি আছো এই কষ্টটো, আজিৰ কথা নহয়।
প্ৰথমতে এই দল এই বিদেশীৰ ওপৰেদি এটা কাৰ্ড আমি দিছিলো, আমি কাৰ্ড, খাল কাৰ্ড, সেইটো নাথাকে। ইমান দীঘল থাকিব নেকি, মাজতে ভাঙি যায়। এনেকৈ বহুত কষ্ট কৰিছিলো, বাঁহৰ দলং দিছিলো, কিন্তু মানে প্ৰতি বছৰ বহুত কষ্ট কৰিছিলো। তেখেতক আমি ধন্যবাদ দিব লাগিব। তেখেত আমাৰ যথেষ্ট এই অলপ বয়সতে মানে মানুহৰ বয়স মই কোৱা নাই, এই ৰাজনীতিক অলপ বয়সতে সিহঁতে আমাক যিখিনি কাম কৰি দিছে যথেষ্ট কৰিছে বুলি মই একদম এইটো প্ৰকাশ্য ক'ব পাৰো। যথেষ্ট ডিফাৰেন্স মানে ইয়াৰ মাজত দুহঁতৰ কি আছে আমি সঠিক ক'ব নোৱাৰো। আছে নিশ্চয় কিবা আছে, সিহঁতৰ হয়তো কৰ্মীবৃন্দৰ লগত কিবা তাৰতম্য থাকিব, হয়তো ওপৰৱালা চেংচন দিয়ে, সিহঁতে নিদিয়ে। ইয়াত যিটো কৰ্মীবৃন্দ যেনেকৈ এই যে অফিচিয়েলি যিবিলাক মানুহ থাকে, সেইবিলাক মানুহ যদি কাম নকৰে, তেনে VCDC সেক্ৰেটাৰী, প্ৰাইমাৰী সেক্ৰেটাৰী প্ৰেচিডেণ্ট আছে, VCDC চেয়াৰমেন আছে, সিহঁতে নকৰে যদি, এই অলপ কেইটা মুছলিম মানুহ ইয়াত কিমান টকা খৰচ কৰি সিহঁতৰ কেইটা ভোট নহলে আমাৰ চলিব। এনেকুৱা কিছুমান কথা হয়তো আহিছিল আৰু নোহোৱা কথা নহয়, যাৰ কাৰণে আমি একো কাম পোৱা নাই, কিবা উন্নতমূলক কোনো কাম আমাৰ হোৱাও নাই, ডেভেলপমেন্ট কোনো কাম হোৱা নাই। আপোনাৰ মতে বা ৰাজ্যৰ মতে আকৌ UPPL চৰকাৰ গঠন হ'ব লাগে, একদম হ'ব লাগে, চিয়ৰ। এইটো চিয়ৰ, এইটো হলেই সিহঁতৰ কোনো জাতিভেদ নাই নহয়, সকলোকে যিকোনো চান্স দি আছে। যি কামৰ ৰায়, যি মানুহ যি কামৰ উপযুক্ত, তাক সেই কামত নিয়োগ কৰি দিয়ে। ইয়াতো কোনো জাতিভেদ প্ৰশ্ন নাই, এইটো মুছলিম, এইটো বড়ো, এইটো হাছা, এইটো বাঙাল, এইটো উৰাও, এইটো ইহঁতে নাভাবে। যেনেকৈ অলপ আগতে মোৰ এটা সৰু ভাই কৈ গ'ল যে এই যে কি বস্তু পাব লগা, সেইবিলাক চব মানে জাতিভেদ নাই, সকলোকে দি আছে। যাৰ যেনেকুৱা উপযুক্ত, এজন বিধৱা মানুহ সি অৰুণোদয় পোৱাৰ উপযুক্ত, তাক এইটো দি আছে। এইটো কোনো জাতি নকয় যে এইটো মুছলিম, এইটো বড়ো, এইটো চাওতাল, এইটো নকয়। গতিকে এই হিচাপত